बेनि बागै जोङो सावरायलायबाय थादों सरकारखौ जोङो नारसिनदों सरकारखौ जों खावलायदों दायो B.T.R सरकारनिफ्रायबो बे आयदाखौ लानानै सावरायबाय थादों मैयासो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो लोगो हमहैनानै सावरायदों जोंबो थांनाय जोंनि जे आसाम एसेम्ब्लिनि जे सेसनफोर बे सेसनफ्राव जों माखासे बाथ्राफोरखौ जों बुंदों नंगौ माखासे दाबो जोंहा सुफुंखौ होनो हायाखै नाथाय आगोलफ्राव जानाय बायदि माने बिजाबनि आंखाल बायदिसिनाफ्रा जायाखै नंगौ एफा एनै गोरोन्थिया दङ बेनि थाखायनो जों सेपारेट डाइरेक्टरेटखौ बिदों जाहाथे बे डाइरेक्टरेटनि सिङाव गासैबो बर' बिजोंनि खामानिफ्रा मोजाङै मावफुंजाजोबो दाबो 100% जाफुङाखैब्लाबो माने दा जिहेतु मोनसे डिपार्टमेन्ट मोनबाय आरो बेयाव जुदि आबुङै बे स्टाफफोरखौ गासिखौबो मोनजोबोबा नांगौ बायदि बाहाय जुदि माने जेसेबां स्टाफ थानांगौ जेसेबां थाखा फैसा मोननांगौ बे डिपार्टमेन्टआ जुदि मोनोबा एबारनिफ्राय गेना गोरोन्थि जानाय नङा जों मिजिंथिदों आरो बेनिखायनो जों सरकारखौ बुंदों जे बर' माने जे माने डाइरेक्टरेट बे डाइरेक्टरखौ गोख्रों खालामनांगौ होननानै जों सरकारखौ बुंबाय थादों बेनि बागै जोङो सावरायलायबाय थादों सरकारखौ जोङो नारसिनदों सरकारखौ जों खावलायदों दायो B.T.R सरकारनिफ्रायबो बे आयदाखौ लानानै सावरायबाय थादों मैयासो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो लोगो हमहैनानै सावरायदों जोंबो थांनाय जोंनि जे आसाम एसेम्ब्लिनि जे सेसनफोर बे सेसनफ्राव जों माखासे बाथ्राफोरखौ जों बुंदों नंगौ माखासे दाबो जोंहा सुफुंखौ होनो हायाखै नाथाय आगोलफ्राव जानाय बायदि माने बिजाबनि आंखाल बायदिसिनाफ्रा जायाखै नंगौ एफा एनै गोरोन्थिया दङ बेनि थाखायनो जों सेपारेट डाइरेक्टरेटखौ बिदों जाहाथे बे डाइरेक्टरेटनि सिङाव गासैबो बर' बिजोंनि खामानिफ्रा मोजाङै मावफुंजाजोबो दाबो 100% जाफुङाखैब्लाबो माने दा जिहेतु मोनसे डिपार्टमेन्ट मोनबाय आरो बेयाव जुदि आबुङै बे स्टाफफोरखौ गासिखौबो मोनजोबोबा नांगौ बायदि बाहाय जुदि माने जेसेबां स्टाफ थानांगौ जेसेबां थाखा फैसा मोननांगौ बे डिपार्टमेन्टआ जुदि मोनोबा एबारनिफ्राय गेना गोरोन्थि जानाय नङा जों मिजिंथिदों आरो बेनिखायनो जों सरकारखौ बुंदों जे बर' माने जे माने डाइरेक्टरेट बे डाइरेक्टरखौ गोख्रों खालामनांगौ होननानै जों सरकारखौ बुंबाय थादों बेनि बागै जोङो सावरायलायबाय थादों सरकारखौ जोङो नारसिनदों सरकारखौ जों खावलायदों दायो B.T.R सरकारनिफ्रायबो बे आयदाखौ लानानै सावरायबाय थादों मैयासो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो लोगो हमहैनानै सावरायदों जोंबो थांनाय जोंनि जे आसाम एसेम्ब्लिनि जे सेसनफोर बे सेसनफ्राव जों माखासे बाथ्राफोरखौ जों बुंदों नंगौ माखासे दाबो जोंहा सुफुंखौ होनो हायाखै नाथाय आगोलफ्राव जानाय बायदि माने बिजाबनि आंखाल बायदिसिनाफ्रा जायाखै नंगौ एफा एनै गोरोन्थिया दङ बेनि थाखायनो जों सेपारेट डाइरेक्टरेटखौ बिदों जाहाथे बे डाइरेक्टरेटनि सिङाव गासैबो बर' बिजोंनि खामानिफ्रा मोजाङै मावफुंजाजोबो दाबो 100% जाफुङाखैब्लाबो माने दा जिहेतु मोनसे डिपार्टमेन्ट मोनबाय आरो बेयाव जुदि आबुङै बे स्टाफफोरखौ गासिखौबो मोनजोबोबा नांगौ बायदि बाहाय जुदि माने जेसेबां स्टाफ थानांगौ जेसेबां थाखा फैसा मोननांगौ बे डिपार्टमेन्टआ जुदि मोनोबा एबारनिफ्राय गेना गोरोन्थि जानाय नङा जों मिजिंथिदों आरो बेनिखायनो जों सरकारखौ बुंदों जे बर' माने जे माने डाइरेक्टरेट बे डाइरेक्टरखौ गोख्रों खालामनांगौ होननानै जों सरकारखौ बुंबाय थादों